खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा थामहिनबा हाग्रा बिफाननिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरखौ इभिक्शन खालामनो थाखाय नोटिस होगासिनो दं होनना बुंनायनि सायाव बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों खेंफोरथि होदों जेराव बे समाव नोंथांमोना मिथिगौदि माखासे माने दैदेनगिरिफ्रा जेराव जेसेबांनो बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया खाथि सफैदों एसेबांनो माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ इभिक्शन खालामनायनि मुङाव गोबां दान्थे बिदान्थे खालामगासिनो दं बेखौ लानानैनो रोखा खेंफोरथि होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि जोंनि सरकारनिफ्राय थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारनिफ्राय सासेबो सरासनस्रा सुबुंफोरखौ होस्रांनायनि दिनैसिम गांसेबो नोटिस होआखै नाथाय बे समाव नोटिस होदों बैफोरबायदि सुबुंनि सायावसो नोटिस होदों दे जेराव नाथाय हाग्रामा महिलारि देरहासार बसुमतारी बिथांमोननि साहा बागान जा आयेननि बेरेखायै दखल खालामनानै रोजा बिगा आयेननि बेरेखायै दखल खालामना साहा बागान गायदों राबार बागान गायदों बैफोरबायदि सुबुंफोरखौसो एबा सुबुंफोरनि सायावसो आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय नोटिस होनाय जादों नाथाय सरासनस्रा सुबुं रायजो जानायफोरनि न'खरफोरखौ एबा हाफोरखौ इभिक्शन खालामनायनि थाखाय मालाब्लाबो नोटिस होआखै होननानै रोखा फोरमायदों नाथाय देरहासार बसुमतारी हाग्रामा महिलारि बिथांमोना सोमोन्दो थानाय बैफोरबायदि साहा बागान राबार बागानफोरनि थाखायसो आथिखालनि सरकारा नोजोर होनानै इभिक्शन खालामनायनि नोटिस फोसावदों होननानै बे समाव रोखा फोरमायदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदों बिदिब्ला इभिक्शन खालामनायखौ लानानै एबा इभिक्शननि नोटिस होनायखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादिनि इभिक्शन अर्डारखौ बिटिएफनि समाव बबे जायगायाव होदोंमोन आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ औ जों इभिक्शन अर्डार होदों हाग्रामानि साहा बागानखौ इभिक्शन खालामनो अर्डार होदों जोंनि मा होनो एमसिएलए बिथां मा बसुमतारी देरहासार बसुमतारी 13ता साहा बागानखौ इभिक्शन खालामनो जों अर्डार होदों खिन्थु सासेबो जोंनि सहज सरल रायजो जानाय मानसिनि न'खौ बा हाखौ जों इभिक्शन खालामनायनि अर्डार होआखै बे बिथांमोननि मोनसे बाहानासो बिथांमोना गावसोर मा दायनिफ्राय बारग'नो थाखाय मानसिफोरनि सिगाङाव मुं सुलाबायदों गतिके जोंनाव बिदि प्रमान गैया जोंनिफ्राय इभिक्शन अर्डार होनायनि